마블이 비지 사는 그 미행. 뭔 잘리줄이 뭐하 당그래만 잔 문화지 나기로 마진 뭐네들이. 생아 미안 잡아 뭐하 당그 뭐하 그 마크. 아차. 선생님 삐지 견부리 피키. 어이, 누나바디 손이 와는 수다 자이니. 헤이, 선빙스랑해. Anyway, ang biểu biết chưa biết mình. Nào thấy xem miam sẽ lấy bùa thằng kia. 아야 앙징동 물레줄이 뭐. nè bà, mình sẽ lấy vàng mình sẽ nói cái khả năng 오블라 비지 홀 카비브리 지금 아까 뭔 알려줄이 뭐. 아차 네네. 무슨 나겠겠나? 신다다자. 야 바자 기대는 어쩌도 홀베 잡이나? 노랑 알려줄이 뭐. 노랑 안 게. 노랑 말레 브리사네 아바. 나 투송 뭐 하나길 보건디네. 네, 아바 문 근데 미안 잡을. 엔도 크다잖아. 슬레가 시오나 이제 빼는 마치. Bodo berapa mama sahabat di sini? Ang besi bisa kamu sang bekeng nanti pidemen. Oh, tapi aku bilang kamu bayar aku. Anggo beri bahasa menelang bayi suri. Anggo beri bahasa menjeng tuare. Zerong maya. Biar wai kriput. Bi kono tugas sama sang menciasi. Dia malah suri tuh tu. Nuat hang jini boy ber. Aman emang jangan serang bana kubur lantai naik dengan saya menci bayi. Ang jangan lihat. Aduh cium sedang berang. Ang jangan lihat. Sama dia berstationari. Siapa menci kami itu? Ang jangan lihat. 뭐가 당글리는 손으로 되네. 매왠지 한 콘션에 부리 그만 하는 구자 그는 라이. 에 도나길 배양 살라. 태우고는 그 문화 그. 뭐가 저 당말 그는 라이. 이세 폰을 배양 폰 보기야나. 오만에 맞추는 게. 완찬도 맞아 맞 그. 로시 부샤 보고 고만이는. 능부리 비지가 엽잖아 그 마블이. 하야스 모노 그. 나 오크랑아 슬랑 그 디네. Gurun siapa liang nak? Biji bayi orang langgan nama liang ke? Buah nak kita gusa kene kudi nai. Dengan ku biji kanan tang hali, munci kaya nge. Den buah tu tang kene nge, ha? Kacau tu kacau nai sebtu muliang ke yana. Surjung tang kubra nenglai, ha? Nesel balang ke. Ampere tuang jibu mati kun kena mati, ha? Nengko se bazu terus cilang ba? Mancale buat tu mamar kubra. Apa meh? Asa betake mak duduk kan betake? Deng biji kena ma. Oh. Mari biji ku mana aku dini aye. Ise, apa ning kapten? Anus nak kita bawa munak yang. Biang ko nakanan tang hali ay buhat tang nang gusa ko bilay. Pero saba, Oh, basi nagyaya tu kasi sana ako do. Ate tini, ang gumawa tu kumansodeng aba. Mananang ko bibibaji halo do ekdom na inahe aba. Mansibay na. Buri tibiji sana man ke aba. Isi bilang tanya lay. Mon sila ay. Zung to birat happy man lay. Mon siya buhat tang ko biya. Aba, dasi dama. 나대만 셀레브리 비지가 웹사나 하는세 따오게 쓰자는 다 기바스디 농알이야 비지 농아 오블라 마 투사크아바 앙베 두바나 홈나 하야시 하이 에이사즈 마차크도 먹은 니 하라이 아바 무장 코블 라든 토능예 노 비지 다분 리야 앙이 온가 비하르 라우바누 길라바 지동 앙이 도문 리야 이가시베 하 Neng buah dang kelihatan ki. Sana apa? Buah tu tang macam ni. Ampere ang muncin guntur naik. Dia apa? Mama menciptakan dia. Baby lu. Masa tu bepilih apa? Zambat dan siang tambah injang tapi kapingnya. Muncul yang naik. Nang pin guang lihat kiku. Ang na. Zero ni perlu nak pin biku. Masa na buah waktu dong biu. Deh, mending deh. Please nak buat hanggan deh. Nunggu aye. Nung hanggan na. 사장이 레그동 가야 오피셜 비생간에 올텐데 Thank you aye. 네, 말았습니다. 갈라마리 헐베지 가능하래. 삼바사랑에 아래 그와 비지바. 아래 아니 아바 미래를 비지능하면. Kalau saya sebelum aku buat hanggan nge. Masa aku lebih aye. Buat hanggan biu. Sampai, di sekarang.
뭐가 장말 끌리는 거 베이빌레 아바 피긴데 나도랑 비디가 아블라바 왜 피내는 거나 아바 나게 귀아발레 뿌리 틀면네 야 내 기자면 세계 당근이 저야 내 생각 하나 가져와봐 하기건 안 하도 기도 한번 하기겠나 네 생아 아람 미긴 안 나기건 오피서 기디 생활을 보고 나면 집에 탕 두비나닌 감사 이제서 장아바 아베 동원아 Virat cumai nak beli manca bu. Dabi kolek buri horbonong guzak kedine. Ang sepose le langbai mate. Dau mai na, natai ning tu dai munciana. Nang ku jeng ba partai hordnese. Zirong ni pretu nang mizi wanet gedan selai jubgen. जोंनि एसेबां दायबो गैयालै नाथायथ' आरो मा खालामनो जोंहाबो फैसाजोंसो मतलब ना नोंनि बदलथ' फैसा जोंहा मालामाल मोनथिबाय नङाब्लाथ' जोंलाय एसे समायनाखौ बोरै हगारनोमोनलै खोनानोबो मोनदों जाय सेंग्राया बेखौ फसायोना बेनि थाखाय बिराद फाग्लानोलै नाथाय सरि नोंसिनि लाभ स्ट'रियाथ' बेयावनो डिएन्ड जासिगोन ना जोंहाथ' बेफोरजोंलाय मा मतलब नङा होनबा ओइ मानसियानो नायबाय थाथावथावलै गाथाफोर खामानियाव मोजां गोसो हो नायनायफोरखौ दोनथ' मेडाम बेसे गोबावसिम भिउस थागोन बेलाय एसे दसखौ बारा होखादोंलै भेरि गुड दायो बेलासिमहालागै बिदिनो थागोन बियो आरो ओजों लांनायनि बेबस्थाफोरालाय बोरै जाखो जोंना मेडामा गावनो फैखाबायना लांग्राया अके नोंसिनि फैसाखौ दिनैनो मोनगोन दे जागोन मेडाम ओजों नों पार्सल बायदि ओरै बा ओरै थांबाय थासिगोन ओरै बा ओरै बेनो नोंनि जिन्दगि जासिगोन मिन्थिबाय बिहामजो सना आरो फारसेथिं नोंना हौवाया माने आंनि फिसालाया नोंखौ ओरैबायदि फाग्ला बायदि नागिरगासिनो नाथाय मोननो बबाव बेलाय सरि दे बिहामजो नै साला आंनि फिसालानि जिउआव फैग्रा नोङो मा मोनखांथारदों नोङो साला नोंसोर जेबो दाबो बेखौथ' आंनो नायगोन मा सानामोन नोंलाय आंनि आबाजों आलो गोजोनै खुसि संसार जागोन हाबा जागोन सिमां नुदों नों नोंनि खैफोदखौसो लिंहरना लादों बोजबना लादों मिन्थिबाय आरो जुदि आंनि हाबानि जिउआव फैनोबा आंजोंसो सामना खालामग्रोनांगोन नोङो जुरिजों नङा बेखायनो नोंखौ एसे गोजान जा होनना बुंखादोंमोन आङो वार्निं होखादोंमोन माथो नोंलाय बुजियासैनोबा दा बेखायनो नोंनि लामायाव सुल' जाजोब्बाय मिन्थिबाय नै नोंसिनि थाखाय आरो मोनसे खामानि दंबावो आंनाव मा बिलाय मेडाम दाथ' नोंसोर बेखौ लांखासिगोनबालाय नाथाय आंनो बेबायदि सासे सिख्लानिनो डेड बडिनि जगार खालाम बे सिख्लाया गोमाबाय नालाय गासैनिफ्रायबो गोमोरजोबनांगौ डेड बडि माने मेडाम माने आंनि आबाया बेखौ थैबाय होननानै सानना लानांगोन अब्लासो बे हाथरखिनि बुहुदा आंनि आबानि गोसो मेलेम खर' गासैनिफ्रायबो खारगोन बेबायदिनो नुनाय सेम गोसोम डेड बडिनि जगार खालाम ताकि आंनि आबाया मेहेरा मोनथों कि बिनि हाथरखिया बे बुहुमावनो गैला आयु मा एसेबां सैथारालै बेलाय गावनि फिसालाखौनो एसेबां बिदि खालामथारनालै दाथ' बेथ' थैयानोबालाय बिनि थैनाय माने हेबिलै बिनि साननाया खिन्थु खामानियाथ' र' एसे नेनांगोन मेडाम माने नागिरनांगोन ना जोंबो नोंसोर बोरै खालामो बे नोंसिनि खामानि नोंसिनि फैसाखौ नोंसोर टाइम मथे मोनगोन खामानिया जाब्लानो आरोथ' बेखौ इच्छाला नोंनि थाखायनो आंनि फिसाला फाग्ला जाबाय जाबायलै मेडाम एबार आंनि आबा मेहेरा सानसिगोन कि नोंखौ थैबाय बास बाखि नोंथ' आरो बहा लांजायो लांजाथोंसै मोजाङै मावबाखि खामानियाबो मिन्थिबाय दे जागोन मेडाम अके आंनि फिसालाखौ आं सामलायगोन जेबो टेनसन लाना नोंसोरो बिहामजो हाथरखि आबा मेहेरा नोंखौ फाग्ला बायदि नागिरगासिनो नाथाय नों दुखु दाजा दे आं दङ ना आबा मेहेरखौ जेबो जानो होआ दे नोंल' थांथारदो दे जोंनि जिउनिफ्राय आबानि जिउनिफ्राय हा नों थैयाबो मिन्थिबाय बिदिनो नोंहा बेलेग जिउ मोनहैसिगोन आरो ना मा नोंबा बहा लांजायो आरो दुखु मोनबाय दे आंबो आरो जेला आंनि फिसाइ सोरांखौनो नागाराखैबालाय नोंलाय मा बुस्थु आंनि फिसालाखौसो नों काब्जा खालामदोंना मा डेन्जार होनजावलै बेलाय जोंखौ गाज्रि मोननाङालै नाथाय जोंनि खामानियानो बेनोना माथो खालामनो नोंखौथ' बुथारनाय नङा र' नाथाय बेलेगाव थांनायनि बेबस्था जाबायलै नोंना सरिलै ओइ आबै मोनथिदोंना मोनथियाखै नोंलाय हामाखौसै आबौ जोंना हाथरखिया गोमाबायनोलै गोमाबाय ओइ आबौ हामा खोथा जाखो बेलाय
मैयासो माथो बेरायनो थांदोंमोन बिसोरो नोंनो आइया खिन्थायाखै नामा मैयानो गोमादोंलै आबै मेहेरा फाग्ला बायदि नागिरगासिनो ना ओहोथ' आंथ' रावबो बुङाखै जेबो बोरैथो बिदि जाखो आबौ ओमफ्राय माथो खालामबावनांगौ दालाय मोनथिया आबै बेनोथ' बहा गोमाखो इसोर र'नाय नोमानाव सोंहैनि आं खेबसे रोद आवाज नांनि बा आबा मोनथाय नोंथ' मादैमोननावबो आलासि जानानै फैबावबायसो माला बानो ने नोंबो सोरनि नाम लानांगौ सोरनि नाम लायोलै ना बाबा सना आइ गथ'आलाय मानो रागा जोंफाखो बेलाय जोंङाबा माथो बेखौलाय सा खन्द्रा साला आंनि आबा मोनथायखौसो नोजोर होग्रा दे जाबायसै सोरां इसाननि सिगाङाव बांद्राय बुंबाय थानांला दुखु मोनलायलांबायना बेस्रा रायज्लायलांबायसो इसानाबो दाथ' दायखौबो बेना हिन्जावासो मावदोंना बेथ' नङा अब्लाबोथ' आंनिनो बिनानाव जाहैबाय नालाय बैथोंल'ना साला दायखौ निमाहा मोनगोन सानदों बियो दा जुदि उन्दुनायनि निसानि बदल बिस लगायना गालांनायमोनबालाय जोंथ' राम नाम सत्य जाजोबसिगौमोन ना दे माथो खालामबावनो आरो दा जानानै थांनायखौलाय बेथ' बे ओमफ्राय जोंहा हाथरखि बिहामजोआसो बहाथो गोमाखो माने बोरै बोरै जादोंमोनलाय जुरि मारैथो बिदि गोमालायनाय जाखोब्रा है मैयाय हरसे बिमा फिसानो नागिरबायनो जेरैथिंबो गैया ओमफ्रायो माने जोंहा आबा मेहेराना फैसा लायनो थांदोंमोननो एटिएमआवल' बिमा फिसा माने बे खानाय गोमालाय माथो जाखोब्रा बे दंफायोमोन ना खानाय गोमो माने आंनि हिन्जाव मोजाङा बेनो दंमोन आरो मेहेरजों हैद बिनोथ' आखाइ गैयाना भेलेन्टाइन जानो थांदोंमोननो बेबो सोर नोम्फाजों थांलाय फैलाय खानाय गोमो साला मा मिथिगौ नोंनि फरेनार हिन्जावखौलाय हाब गोसोथोनाय दं नामा बेनालाय साना बेखौ दोनथ' फिसालानि खोथासो रायलायदों दे होमबालाय जुरि जुरि फिनदो बेनोथ' जोंहा बिहामजोआनोथ' बहा गोमाखो दसेनो आंबो दसे थांदोंमोन ना आबा मेहेरजों जेबो खबर मोनाखै गैया नागिरदोंमोन जों ओरै स्टेसन बास स्टेन्ड आरो बिदिनो जायगा जायगा एसे गावसोर थांनायफ्रावबो सनाबाना आंनि बिहामजोआलाय बहाथो गोमाखोलै दाथ' जेरैखि जाबाबो मोनफिनथारनांगोनलै औ नङाबा आंनि आबा मेहेरा फाग्ला जागोनलै बियो बेसेबांबा मोजां मोनो बेस्रा सोरबा आंगा गोमायोब्ला देन्जार गोसोआव नांखायोलै मोनथिगौना जुरि गावखौनो फात्ता मोनलाया दा नंगौथ'र' दाथ' माबा मोनसे खालामनांसिगोनलै पुलिस थानायावनो थांलाय फैलायसो जालायलांबाय जिउआनो हाब एखनबा गोमानाय मानसि बुथारनायनि केस मोनसेथ' आरो किडनेपिं दाथ' जाथायाबो जाथारोना माबा मोनसे खालामनांगोन खानाय गोमोखौनो सन्देह दंलै आंथ' एकदम बिसास मोनालां गावनि फिसाइखौनो गाराखै बियो दाथ' बिहामजोखौथ' फसायबावासो हाब नंगौ नामा बिनि आथियाव थायोब्लाथ' लाइफखौनो बरबाद खालामजोबगोन माथो बियो हाथरखिनिखौ दा बोरै मोनथिबावगोन फालाय एसे फाथा लागायनांगोनलै बिदि आखायाव आखाइ बोरै थानो न' होमबाथ' सोरां कुचित' गड़बड़ नङा होनबा या 100% ज'द' होमबालाय माखौथ' मोखां नायबाय थाखो बिहामजोखौ एसे खबर लानोसै आरोलै आबा मेहेरा बिमानाव दंहैयो दाथ' मा होनबावनो दायो फैगोन बियो दे थाथो माबोरैथ' बिदि जालायखोलै जानो बोरै बोरै जाखोथाय मिजिं आंबो मोजांखौनो मिथिया आगै मेहेरजों दसे थांना फैलाय मिजिं दे टेनसन लाना नोङो आं थांगोन दे दसे दा मालाय जि हेपिमोन मारैथो बिदि जाखो होमबा मिथिया हरखाबैसो जाबायना आंबो जि गिनायसो मोनबाय हाथरखियानोथ' मा जामारखोबा औलै ना बिदिथ' गोमाथाव जायामोन मानसिया बेनोथ' मा होनबावनोबा आइ हप हाथरखिया मोजाङैनो दं जेरावखि गैया मानो मिथिया मालाय सानैजों बिराद हेपिमोन सोरनिबा नोजोर नांलायखो बिदिनो जायोलै बांद्राय खुसिबाबो नोजोर नांलायलाङोना दे आंबो नागिरगोन दे हाथरखिखौ माबा मोनसे जागोन बियो थेंक्स मिजिं ओमफ्राय आं बेनावसो थांनो नागिरदों एसे खामानि दङ नालाय अ दे होमबालाय ससे थांफानोसै आं नोंजों आयो नों थांबा बानोसै औ माथो जानो बहाथो नागिरबावनांगौ जाखोब्रा आं देनाय माबोरै बोरैथो जाखो ओमफ्राय बेफोरो जेबोखौनो मिथियालै आङो माबोरै बिदि जानो मोनखोथाय हाथरखि बेलै मेहेर बहा थांखोलै सना नोङो गावनि मेहेरखौ नागारना बहा थांखो नोङो दे टेनसन लानाङा मेहेर दे जों नागिरगोनब्रा मोनगोन दे हाथरखिखौबो सोरबा जुदि माबा मोनसे खालामदोंना बिमाबो नागारालै आङो बिनि जिउमायाबो गिखांगोन दा सोरनिबासो आखाइ दं नामा बोरै मिथिबावगोन दिनै बिदिथ' रावनावबो आलासि जाहैथावबो गैयालै बहा थांनांगौ जाखो बेलाय आंजों दंथारोमोनलै बियो
आं जेबो खालामनो हायासै आरो सोर साला सैमाया बिदि खालामखोब्रा बहा लांखोलै आंजोंनो बिराद हेपि मोनलै बियो मोनथिबायना अब्ला बहाथो गोमाखोबा मानसियालाय बेबिलै मायाव फैखो आङो मा जायगा बियो आंखौ आरो मा खालामनो हाबोदों बिसोरो सोर बिसोरलाय बे जायगानिफ्राय आं गोख्रै ओंखारलांनांसिगोन मानसियाथ' सिरि मोनथ'खायाखैना दाउ मैनाया आङो मा खालामबावनांगौ जाखोबा आयौ मेहेर बहा दं नोङो बहा दङ बेहायथ' थाबायनो बोरै ओमफ्राय दैयाबोथ' गोथौ जागोन ना नाथाय सोर बिसोरो आंखौ होसोबाय थादों आंखौ बहा लांनो नागिरदों बिसोरो ओमफ्राय बहा लाबोखो बिसोरथ' मानसि मोजां नङालै आं मा खालामबावनांगौ जाखो दिनै बिनिफ्राय खारनांसिगोन आङो मेहेर बहा दं नोङो नायनाय बिसोरो सोर आंखौ बहा लाबोखो आंथ' मेहेरजोंसो दङमोन आं मा खालामबावनो बहा थांगोन आङो बनि मानसिया बहा खारनायदों नोंलाय जोंनि आखाइखौथ' बारग'गोन नोंलाय बारग'थारना बियो नोंसिनि हाथियाव फैथारालै आङो दैयाबो गोथौ जागोन ना आरे मा खालामनांगौ दानालाय मिरामिस नांसिगोन थुदो थु जिउलै आं माबोरै नोंखौ बिदि खोमानानै लाखो दिनै माबोरै अके लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दै बाय बाय बयनिसिम आंनि सनामोननिसिम गुड नाइट आइ लाभ इउ सनामोन दा ओमफ्राय बक्सियाव दोलायब्रा बेहेरा ओरैबायदिसो होननानै बिदि नङालै भाइमोन दे गाज्रि मोनलायनाङा हामा दे गाबोन रायलायफिनसैलाय जोंहा बाय बाय थाथ'दोलाय मोजां सिमां नुथोंसै सनामोन दै